खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो दिनै बयजोंबो मोजां मोनजानाय जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान आरो दिनैनि बे 53थि जुबिन गार्गनि जोनोम सानखौ रायजोनि हादोरनि खना खनला फालिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे जोंनि एबा मख'जाथावसिन बाथ्राया जाहैबाय रायजोनिनो गेजेराव बयनिख्रुइबो देरसिनै दिनै बिटिसि सरकारा जुबिन गार्गनि जोनोम सानखौ थामहिनबा जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ फालिनाय जागोन आरो बे जुबिन गार्गनि मुङै बिटिसि सरकारा 30 बिगा हायाव पार्क बानायनाय जागोन। लोगोसे दिनैनि बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिटिसि सरकारा नाहर दंफांबो बे समाव गायनाय जागोन होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिटिसि सरकारा जुबिन गार्गनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 25,000 सुबुंखौ एबा सुबुङा जथायै एबा खौसेयैनो मोनसे गारांजोनो मायाबिनि मेथाइखौ देंखो बैगोन होननानै बे समाव बिटिसि सरकारा थांखि लादों। बे समाव फिन फोरमायबावोदि दिनै बयजोंबो मोजां मोनजानाय जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान आरो जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ रायजोनि हादोरनि खना खनला ओनसोलाव जायगायाव फालिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे बेजों लोगोसे बिटिसि सरकाराबो दिनै जुबिन गार्गनि जोनोम सानखौ फालिगोन। रायजोनि आसामनिनो बयनिख्रुइबो देरसिन जुबिन गार्गनि जोनोम सानखौ फालिगोन बिटिसि सरकार आरो बे जोनोम सानाव बिटिसिनिफ्राय गासै 25,000 सुबुङा जथायै देंखो बोगोन मायाबिनि मेथाइखौ। लोगोसे जुबिन गार्गनि मुङै नाहर दंफांबो बे समाव गायनाय जागोन होननानै बिटिसि सरकारा थांखि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो दिनै बयजोंबो मोजां मोनजानाय जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान आरो दिनैनि बे 53थि जुबिन गार्गनि जोनोम सानखौ रायजोनि हादोरनि खना खनला फालिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे जोंनि एबा मख'जाथावसिन बाथ्राया जाहैबाय रायजोनिनो गेजेराव बयनिख्रुइबो देरसिनै दिनै बिटिसि सरकारा जुबिन गार्गनि जोनोम सानखौ थामहिनबा जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ फालिनाय जागोन आरो बे जुबिन गार्गनि मुङै बिटिसि सरकारा 30 बिगा हायाव पार्क बानायनाय जागोन। लोगोसे दिनैनि बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिटिसि सरकारा नाहर दंफांबो बे समाव गायनाय जागोन होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिटिसि सरकारा जुबिन गार्गनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 25,000 सुबुंखौ एबा सुबुङा जथायै एबा खौसेयैनो मोनसे गारांजोनो मायाबिनि मेथाइखौ देंखो बैगोन होननानै बे समाव बिटिसि सरकारा थांखि लादों। बे समाव फिन फोरमायबावोदि दिनै बयजोंबो मोजां मोनजानाय जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान आरो जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ रायजोनि हादोरनि खना खनला ओनसोलाव जायगायाव फालिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे बेजों लोगोसे बिटिसि सरकाराबो दिनै जुबिन गार्गनि जोनोम सानखौ फालिगोन। रायजोनि आसामनिनो बयनिख्रुइबो देरसिन जुबिन गार्गनि जोनोम सानखौ फालिगोन बिटिसि सरकार आरो बे जोनोम सानाव बिटिसिनिफ्राय गासै 25,000 सुबुङा जथायै देंखो बोगोन मायाबिनि मेथाइखौ। लोगोसे जुबिन गार्गनि मुङै नाहर दंफांबो बे समाव गायनाय जागोन होननानै बिटिसि सरकारा थांखि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पनि उल्था फारसे निप्पन लाइफ इन्सुरेन्स मावख'आव इन्सुरेन्स मेनेजार पस्ट पार्ट टाइमनि थाखाय आरो एआरडिएम, एमपि, एबिएम फुल टाइम मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं। बेनिखायनो बे लांदां जानाय मासियाव थिसनथाया सोलिगासिनो दं। नोंथाङा दानारि बेथनखौ मोननो हागोन 20,000निफ्राय 50,000 रांसिमाव। लोगोसे साख्रि आवलायारि प्रभिडेन्ट फान्ड एबा इपिएफनि सुबिदाबो आरो मेडिकेल कभारेज खालामनो हानायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथाङाबो बे मासियाव मावनो गोसो दं अब्ला होखानाय जानबुं नम्बरनि गेजेरजों सुलाद लानो हागोन। बेनो जाबाय 9954946431। बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा आबुङै सुलाद लानो हागोन।